खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गासै भारतावनो हमग्लुंनाय जोंनि आसामावबो 2000नि बांसिन सन्देह जानाय आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ हमग्लुंदों जायनाखि मिरु सरकारा आयेन बेरेखायै हादराव थाफैनायफोरखौ हमनो थाखाय 30 सान समसिमा होदोंमोन बेनि सायाव बिथा खालामनानैनो गासै हादरावनो आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरनि सायाव हमग्लुंनायखौ जागायबाय जोंनि आसामावबो 2000नि बांसिन सन्देह जानाय आयेन बेरेखायै थाफैनायफोरखौ हमदों गुबैयै बांलादेशिफोरखौ हमदों 2000नि मादाव 300नि बांसिनखौनो गुवाहाटीनिफ्राय एरेस्ट खालामनाय जादों जायनि जाहोनाव गुवाहाटीयाव मोनसे दुंहाव थासारिबो सोमजिदों हमजानाय 300नि बांसिन सुबुंफोरखौ उनाव रूपनगर पुलिस रिजार्भआव दोननाय जादों नखरनि सोद्रोमाफोर अदेबानि बाय बाहागि जानायफोरा हमजानाय सुबुंफोरनि डकुमेन्टखौ लानानै पुलिस थानायाव दुंहाव थासारि खालामहैदों उनाव पुलिसाबो डकुमेन्टखौ नायबिजिरनायनि हाबाखौ जागायबाय होननानै फोरमायथिदों जायफोरनि डकुमेन्टआ क्लियार बिथांमोनखौ एंगार हरफिननाय जागोन आरो जायफोरनि डकुमेन्टआ क्लियार नङा बिसोरखौ बांलादेश फारसे दैथायहरनाय जागोन बा बांलादेशआव गथायहैनाय जागोन होननानै रोखा फोरमायथिदों आसामाव 2000नि बांसिन सन्देह जानाय आयेन बेरेखा थाफैनाय सुबुंफोरखौ हमग्लुंनायनि मादाव गुवाहाटीयावनो 300नि गोबां तेजपुराव 6 मरिगावआव 2 शिबसागराव 3 गलाघाटआव 10 बेबायदिनो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै 2000नि बांसिन सन्देह जानाय आयेन बेरेखायै आसामाव थाफैनायफोरखौ हमदों गुबैयै बांलादेशिफोरखौ हमजानायखौ नुनो मोननाय जादों देंखोगिरि भानुमति बंसियारी बिथाङा रुंसारि जाबाय बर'नि मुंदांखा देंखोगिरि भानुमति बंसियारी बिथाङा बे समाव जोंजों गैलिया मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजिगासिनो दंमोन आरो बिथाङा गोलाव समनिफ्रायनो फाहामथायबो लागासिनो दंमोन नाथाय दुखुनांथाव बिथाङा जोबथाहां लाबाय आरो अरायनि थाखाय जोंखौ बे बुहुमाव एंगारनानै थांबाय सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थि जागोन होननानै नोंथाङा सानदों नामा जुदि सानदों अब्ला नोंथाङा गोरोन्थि सानदों मानोना सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि नङा गेदेर जादुसो जागोन गेदेर जादु गेदेर मेजिक नोंथांमोनहा नुनो मोनगोन जेराव गेदेर गेदेर मेजिसियान बा मेजिक दिन्थिग्राफ्रा बिटिसिआव फैगोन थारैनो नंमारगौना आरो नोंथांमोनहा मेजिक नायनो थाखाय थाग थियारि मारना खोथाया आं बुंनाय राव नङा जोंनि आसाम केबिनेटनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङासो बे खोथाखौ फोरमायथिदों बे समाव UPPLआ 40 मासियाव गेलेनो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा आरो बिसायख'थियाव गेदेर जादु बा मेजिक जागोन जेराव गेदेर गेदेर मेजिसियान नुनो मोनगोन बेनि उनावसो रिजाल्टआ मा जागोन बेखौ नुनो मोनगोन होननानै बुंथियो उरखावग्रा ब्रह्म बिथाङा ओजोंहाय बिजेपिजों एलायन्स जानायनि बेलायावबो बिथाङा बुंथिबावोदि लोगोआ थागोन नाथाय काउन्सिलाव माबोरैहाय थानो नांगोन बे जोंनि खोथा होननानैबो बुंथिबावो बिथाङा आदानि कम्पानिनो सरकारा हा होनो नागिरनायनि हेंथायै रायजो राजाफोरजों लोगो हमनानै सावरायहैदों MCLA मनमोन ब्रह्मआ परबतजरा बासबारि ओनसोलनि पाग्लिझरा पार्ट 2 गामिनि रायजो राजाफोरजों सावरायहैदों MCLA मनमोन ब्रह्मआ प्रमद बर'आ हा हुनि मोनथायनिफ्राय रायजो राजाफोरखौ जानगाराव दोननो नागिरदों बिटिसि एसेम्ब्लिनि उनावनो 19 एप्रिलावनो 3500 बिघा हाखौ आदानि कम्पानिनो एलटमेन्ट होदों आरो बेबो बिटिसिनि बायजोनि जाय दुखुनांथाव होननानै फोरमायथियो मनमोन ब्रह्मआ लोगोसे प्रमद बर'आ गोसो जायोब्लानो जोंनि हाखौ प्राइभेट कम्पानिनो होनो हाया आरो उननि समावबो बिटिसिनि हा हुखौ बेबायदि खालामनानै रायजो राजानि हेंथा जाहाथे खामानि मावा बेनि थाखायबो बुंथियो बेनि अनगायैबो हा होनायफोरा साख्रि मोनगोन होननानै जेबो गाइडलाइन गैया आरो बेबायदि थार्मेल पावार प्रजेक्टआ सालाखाथियावबो दङ जेराव 8000 पार्मानेन्ट साख्रि थानायनि मादावबो बिटिसिनि 200 बा 250 सोआबो साख्रिखौ मोननो हायाखै PSU बा सोरखारि जासेयावबो सोरखारि साख्रि मोननो हायाखै आरो बासबारियाव जानो गोनाङा प्राइभेट कम्पानिसो बाव होननानै बुंथियो आरो फिसा साख्रिनि थाखाय हानि मोनथायनिफ्राय जानगाराव थानांनायाबो गनायथाव नङा होननानै बुंथियो मनमोन ब्रह्मआ सोरगिदिं जेरैथिंबो सिलिंखार गेदेर गेदेर गारि मथरफोरा दैजों बुखारलांजानो गोनां जादों न' बांफोरा बायग्रुबदों आरो आबाद फोथाराव आबादथिलिया गोबां खहा जादों हिमाचलाव गोबां अखा बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां दैबाना जादों जायजों फारसेनिफ्राय सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों हिमाचल प्रदेशआव 20निफ्राय 25सो गारिया दैजों बुखारलांजानो गोनां जादों हाजो ओनसोल जानायनि जाहोनाव गोबां रोजा अखा हानायजों
दैबानानि मोनसे थासारि आरो दैया जोबोद दाहार जानायनि जाहोनाव गारि मटरफोरखौ गोरलैयैनो बुखारनानै लांदों आरो न' बांफोराबो बायग्रुबनो गोनां जादों। हिमाचल प्रदेशनि कुल्लु जिल्लायाव दाब दाब जायगायाव बे गिख्रंथाव थासारिखौ नुनो मोननाय जादों। हाजोनिफ्राय फैनाय दैया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों। हिमाचल प्रदेशनि अनगायैबो दिल्लीयावबो दैबानानि थासारि घन्टासेयाव 82 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों। गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा बारहुंखा बारनायजों गुबुनो गोनां जादों। बेनि अनगायैबो अखा हानायनि जाहोनाव दिल्लीनि माखासे जायगाफोर जेरै मति बाग, मिन्टो र'ड बायदि जायगाफोराव दैजों लोमसावदों। ओजोंहाय इन्दिरा गान्धी एयारपर्टसिम थांलाय फैलाय जानाय फ्लाइट अपारेशनखौबो गुबुनाव डाइभार्ट खालामनो गोनां जादों। बिटिसिआव बिजाब साप्लाइनि मुङाव गेदेर जाख्ल'नायनि अजद होनानै दिल्लीनिफ्राय लिगेल नटिस फैनायनि सायाव फिन खुगा बेखेवदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बेयो जाख्ल'नाय नङा, फान्दायनायनिसो जाख्ल'नाय होननानै बिबुंथि होबाय प्रमद बर' बिथाङा। बे बोसोरनि बिजाबफोरखौ हरनो थाग थियारि जाबाय थानाय समावनो दिल्लीनिफ्राय लिगेल नटिसआ फैदों, जेराव जाय बिजाबा 500 रांनिमोन बेखौ पाइरेसि एबा गुबुना डुप्लिकेट खालामनानै बेखौ गांसेयावनो 15,000 राङाव फाननायनि अजद फैदों। दा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय हब्दराम राभाखौ चेयारमेन बानायनानै इनकुवेरि कमिटि दानाय जाबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ। गुवाहाटी हाइकर्टनि सिनियर एडभकेट आरो साथाम साब्रै अफिसारफोरनो बिबान होनाय जाबाय होननानैबो फोरमायथियो। जायनाखि प्रमद बर'आ 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि जाख्ल'नायखौ रायजो राजानि सिगाङाव लाबोगोन आरो सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो जोबथेसालियाव दैथायहरगोन होननानै बिसायख'थिनि केम्पेइन खालामबोदोंमोन। बेनि सायावबो प्रमद बर'आ बुंथियो दि 17 बोसोराव जाख्ल'नाय जानायखौ रायजो राजानि सिगाङाव गोबां खेब दिन्थिबाय आरो आं जेलाव दैथायहरनो थाखाय जेलार नङा। बिथाङा दाय मावदोंब्ला साजा मोनगोन, मोनसे आयेननि गेजेरजों आरो गुबुन मोनसेया गोजौनि साजा मोनगोन। दा बिथाङा गोजौनि साजाखौ मोनगासिनो दं जानो हागौ, जायखौ नों आरो आं नुवाखै, खालि गावसो मिथिगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। अरुणाचल प्रदेशनि नामसाइनिफ्राय गोबां गुलिजों लोगोसे हाथियार हमनो हादों आसाम पुलिसआ। आल्फानि रुपम आसमखौ हमनो हानायनि उनावनो आसाम पुलिसआ सिग्रोमदोंमोन। बेनि उनावनो अरुणाचल प्रदेशनि नामसाइ हाग्रा ओनसोलनिफ्राय गोबां हाथियारजों लोगोसे गुलि बोखांनो हादों। आसाम अरुणाचल प्रदेशनि हाग्रा ओनसोलनिफ्राय आल्फानि केडार रुपम आसमखौ हमनो हादोंमोन। बेनि उनावनो हाग्रा ओनसोलनिफ्राय गंसे राइफल, गंथाम मेगजिन आरो 120 गुलि हमनो हादों आसाम पुलिसआ। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' श'रुमा। अफारफोरा जाहैबाय जायखिजाया साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे सिलिं फेन गंसे मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल आरो स्कुटि बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। SP 160 मडेलनि मटर साइकेल बायोब्ला 32 इन्सि LED टिभिबो मोननो हागोन। बेनि अनगायैबो एक्टिभा 110 आरो डिअ 110 मडेलखौ बायोब्ला 3,000 केशबेक मोननो हागोन नोंथांमोनहा। गोरलैयैनो फाइनान्सआव मटर साइकेल नङाब्ला स्कुटिखौ मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनानैनो जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा बायनो हागोन। थाबैनो नोंथांमोनहा बे खाबुखौ लानो हागोन। गोलोम बोथोरनि थाखाय काजलगावनि MMH अट' श'रुमा फोसावनाय बे अफारा 5 मेनिफ्राय जागायबाय आरो 5 जुनसिम थागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय 8720957824 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।